हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां आयदाखौ बाहाय सावरायबावनो नागिरदों अदेबानि बेखौ आं सिगाङावबो गोबां बार बुंबोबाय एबा गोबां सावरायखांबाय गोबाङाबो सावरायबाय आरो गोबां ससियेल मिडियायाव बियो मोनसे मेन टपिक हिसाबै सोलिगासिनो थायो सानफ्रोमबो मानो होनबा बे जाथाया सप्तायाव आथिखालाव सप्तायाव खनसे बा सप्तायावनो खननै खनथाम जाफ्लेबाय थायो जाहोना जाहैबाय मा जोंनि बर' आइजोफोरनि बेलायाव जायो बाहाय आइजो होननाय लोगो लोगो जोङो माने फ्राय सोरबा खायफानियाव संसार जाफुनाय खायफानियाव सिख्लासा उन्दै खायफानियाव बुरियै ब्रब बेफोर गासैबो माने गुबुनजों दोनखारलांनाय माने गुबुन हारिजों खारलांनाय मानाय आरो उनावहाय बायदिसिना जेंना जानानै मोनथिनानै फैफिननाय दा बेफोर जाथाय जाफ्लेबाय थायो जा ससियेल मिडियायाव बियो दैलि जायो बुंजायो दा आथिखालाव दैलि जायो खना खनला दा बेखायनो जों बेखौ गोबां सावरायनाया सोलिगासिनो दङ दा नाथाय बिनि बेलायाव जोङो सावरायनायल' बुंजायो नाथाय जायफोर बिथांमोनहा बेबायदि हाबा मावो एबा मावनो सानदों बिथांमोनहा बेफोर सावरायनाय खोथाफोरखौ एसे नोजोर होयोना होआ आं मिथिया नाथाय नोजोर होयोबा मोजां दा बेखायनो जा खोथाया जाहैबाय माबि जोंनाव रांखान्थियारि हालोदा जोबोद गाज्रि जाबाय बयनिबो सोलिनाय बबाव खामानि मोनगोन खामानि मोना बर'फोरनियाव बेबायदि जाबाय जों बयबो सानगासिनो दङ नाथाय खोथाया नोंगौ बयनिबो गोरिबजा जोंनाव सोलिगासिनो दङ नाथाय गोदोबो बिदिनोमोन गोदो बांसिनसोमोन बर'फ्रा जोबोद अयथासारमोन नाथाय गोदो मावख्रुबनानै जायोमोन नाथाय दानि मानसिफ्रा मावला गैयाबाथाय गैया माने बिदि साननानै थायो लामा आन्दायनानै थायो दा बे मोनसे खोथा आरो नोंगौ गोरिबनि थाखायनो माखासेया हारि बासिला मानसि बासिला सोरनिबा गेदेरनि खोथाखौबो बासिला मानो होनबा जाय खोथा बुंदों बेबो हेफाजाब खालामनो हायाखै बेबादि जाहैबाय जायहा सोरखौबा बादा होनो थाङोबा नोङो आंनि थाखाय मा मावदों मा मावगोन आंनि प्रब्लेमखौ नोङो मा मिथिगोन दा बेबायदि उल्था बुंफिनजायो जेराव जायफ्रा बुंजादों बिथांमोनाबो सिमान जादों ससियेल मिडियायाव बेखौ नुनाय जादों आरो फारसेथिं जाय आफादफोर एबा गुबुन संगठननि मानसि जानानै बुंहैनो थांबाबो बेयाव जोंनाव खना खनला माने राजखान्थियारि सोदोबफ्रा गोसोआव हाबफ्लेनानै थाबाय नोंसोरलाय उमुखसो बेबायदि सानलायनायानो जोंनाव दासिमबो माने सोलिनानै थाबाय थायो नाथाय नोंखौ फंबाय हिसाबै बिनानाव हिसाबै बा बिब' हिसाबै बिबाजै हिसाबै बुंदों जानो हागौ नाथाय बेखौनो माखासे माने नेगेटिभ लानानै सोलियो दा बिदि अहं जानानै थांनायावनो जों नुगासिनो दङ बेबादि गुबुनाव गोग्लैसोहैनाय दा बेयाव उन्दै बा गिदिर बासिलायनाय गैया बे मोनसे जाथाया जाफ्लेगासिनो दङ दा नाथाय बेखौ बुंनांगौआ बा मिथिनानै लानो नांगोन जे आं बेखौल' बुंनो नागिरदों जायफोर बिथांमोनहा बेबायदि सोलिनो नागिरो एबा सोलिगासिनो दङ सानगासिनो दं बेफोरबादि मोनसे जाहैबाय माबि नोङो बबावबा थांनाय खारनाय दा बेखौ बुंनानै लाब गैला जोङो होबथानो हानाय नङा नाथाय मानसिखौ सिनायनो नांगोन मानसिखौ बासिनानै खालामनांगोन खारन गुबुन मानसिफ्रा जोंखौ मा खालामगासिनो दङ जोंनि बर' आइजोफोरखौ लेहेम नरम मोननानै माने बिजनेससो गेलेगासिनो दङ बिजनेस एकदम बिजनेस बियो बिजनेसनि थाखायसो बिसोरो बेखौ खामानिखौ मावगासिनो दङ बे बिजनेसनि गावस्रा थाखा फैसा दङ एसे दिन्थिबाय बेनिफ्राय लब खालामबाय बेनिफ्राय गावसिनि जा खामानि मावनांगौ बेखौ मावबाय आरो उनावहाय गैला दा बेबायदिनो बिजनेस खालामगासिनो दङ बेयो बिसोरो बर' हारिखौ बा बर' आइजोफोरखौ बेनि थाखाय सांग्रां जानो नांगोन दा बेखायनो सोरनिबा रायनाय सोरनिबा आफादनि बुंनाय सोरनिबा गेदेमाफोरनि बुंनाय सोरनिबा बिमादै बिबथै बायदिसिना न'खरनि सोमोन्दोनि बुंनाय बेखौ एसे सानग्रोनांगोन खारन जोंनि गावबा गावनि मानसिया न'नि मानसिया गावनि मानसिया मालाबाबो गाज्रि जाजानो बुंनानै बुङा सोरबाया बुनो हागौ नाथाय गाज्रि जाजानो गिनानै बुवा जेरैजाय गथ'खौ सोरबाया रायनो हागौ नाथाय गाज्रि जाथों होननानै मालाबाबो रायनाय नङा गाज्रि जाजानो लुबैग्राया मालाबाबो राया बुवा बा होबथाया मोजां जाजानो लुबैग्रायासो बानायो दा बेखौ एसे साननो नांगोन जायफोरा लाइमोनफोर फैगासिनो दङ जायफोरा गुबुननि खैसाराव गोग्लैनो नागिरदों दा बे खोथाखौ जोबोद गोसो होनांगोन गुबुनफ्रा जिहेथु फालांगि गेलेगासिनो दङ दा बेनो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंदोंमोन जायफोर लाइमोनफोरा खोनासंदों नोंथांमोना गोसोआव लानो नांगोन दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।